ना सारदों फुख्रिनि दै गारदों राइस नोंथांमोन नै बेनो मेचिनखौ गंनै सालायनाय जादों मोनसेया कारेन्टनि आरो मोनसेया पेट्रलनि मोननै दै गारदों दैयाबो गोथौमोन नालाय राइसमोन बेनिखायनो मोननै गारनाय जादों दैखौहाय ना हमदोंलै नै राइसमोन फुख्रियाव दै सारदों दै गारदों हाबो नै हान्थुसे हाबखायो राइसमोन माने ओरै दै राननायावनो जे जायगाजों रानदों बेजों हमलांबाय थायाबा दैबो गोनां नालाय दैया दसेनो लोब लोब फैयो नै बेनो नायदो नै राइस नोंथांमोनहा जोंनि लोगोसे नायखालांबाय थाबानो जाबाय जोंनि ना हमनायखौ दै गारना ना हमनायखौ दोननाय नङा दै राइसमोन बेयाव माबा दैयावनो जमा दिमोल जानानै थाफैनायसो हाबनो हाया गासिबो सिंगि खालि सिंगिल' होजाजोब्बाय थिथिनास इन्जेक्सन खालि इन्जेक्सनल' होयो नोंथांमोन नै बेखौ अपेनिं खालामनो नागिरदों सफा चेयारनि सफा ओरैनो माबासो खोबनानै दोननाय जायोमोन नालाय ओमफ्राय नै अनलाइनाव मिश'आव बिहरनायमोन सफा चेयारनि सफा नोंथांमोन माबायदि नुदों नायदो नै नै बेनो खोबसै राइस नोंथांमोननि नायदो नैबेनो सफा चेयारा मिथिखाया